Hello, hello, hello. सोर मा खालामदो दसे थ'दो आंनि लाइफआव हेलो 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 खर' गाज्रि मा खबर गोबां गोबावनि उनाव दिनैसो आंहाबो माथो मानसिफोरानो फैथारलालै मा खबर मोजां औ माजो जानाय ओंखामफोरा मा खालामदों नों आं बेसर बारि बारि गिदिंगासिनो दोङो आवा फावा आलाफा हारसिंनो एकदमबारे बेसर बारियाव गिदिंग्लांदां दसे दाउदैजों वाव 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 नोंथ' मिथिखागो र' दावदैखौ मानो जायो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय लोगोफोरा बोरो लोगोफोर फैया नामा दिनै गोबावबो जाबाय नालाय 3 उइक मानि जाबाय आं भिडिअ होयैया थ्रि उइक जाबाय भिडिअ होयैया दिनैसो गोबावनि उनाव लाइभ फैबाय लै मानो फैया जाखो मानसिफोराबो फैनांगौलै फैनांगौ बिदिनो जानांगौ गोबावखायनो फैयाखै जांहाय लाइक होबाय नै फैबाय दे आंजों नाय लोगो नांखायोमोन ना लोगो थानांगौ हेलौ दिपालि मा खबर मा खबर सानफ्रामबो होबासो फैयो सानफ्रामबो होबासो फैयो मानसिफोरा आंबो फैबाय दै थेंकिउ मोखांखौ देखाय या नामा देखायगोन र' दिपालि मा खबरनो मा खबर गोदाव सोराव बेरायदां अबेयाव है गोखै गोखैथ' नांगौ आरो गोखै मोननो माखौ जानो इ आरो गोब्राबावसो गोदै इनिया लाइक देन थेंकिउ मानो आथिंल' देखायदों देखायगोन साननैसो उनाव सापर्टआ माने नोङो भिडिअ नायबाय थानांगोन इसोरनि भिडिअ नायनानै कमेन्ट खालामबाय थानांगोन होमबानिया नोंनि आनसापर्ट जानाया आनसाबसक्राइब जानाया नोंनिया
फुरा साबसक्राइब जाफिनजोबगोन आरो सिन्था गैया टेनसन लानाङा इखो फैफिनजोबखागोन हाय दिपालिनो हाइन्स बोग्रिया गोथावथारलै दिपालि बिबारिमोनखौ लिंहर टेनजन खमायहरदो माने नों सानफ्रोमबो भिडिअ हगारनायखौ नायबाय थानांगोन दे इसोरनिखौबो होमबानियानो नोंनि आनसाबसक्राइब जानाया साबसक्राइब जाफिनजोबगोन सिन्था गैया फैफिनखायो जोंनियाबो सिगां इदिनो जायोमोन लाजिनाय माने लाजियानो हाइन्स हेलौ राइट मार बेखर गायदोलै जों गामियाव एकदम बारे बेखर नुस्लाब मोनलायै गासैथिंबो बेखर गेजेरावनो थाबायगासिनो दं आं बहा दं आं दुब्लि बारियाव दं बेरायगासिनो दोङो खबरा मोजाङानोथ' फुरा बेखर ना देग्लाय दाम खम थांलायसिगोन मा साफा थारलै हारसिं नामा आं हारसिं बेरायबाय थायो आं लोगोफोरा खमायजोब्बायलै लोगोफोरा एक्सट्रा जाजोब्बायना मा बुंनो आरो समजों लोगोसे बेखौनो होननांसिगोन आरो दा माने मोजांखौनो होननांसिगोन माथो बुंबावनो खारफानांगौ जायो समजों दिपालिया माजो जानाय होन्दोंमोनलाय बावगारबाय आं ना खोन्थाखायाखैमोनबा बेलेग गामि माजाराथि जोंनि गामि जोंनि गामिया इनिफ्राय फुरा इनिफ्राय एकदमबारे ओरै रेशमा ब्लग हेलो गुड इवनिंग खबर सबर कैसा है न्यू केम दिपालि अमा दालि अमा बेदर बा बेटारिया आंना 20% मारिबायलै ओइबो जोंनि गामि खबर ভাল খবৰটো ভালে থাকবা লাগে খবৰটো ভালে থাকবা লাগে মোৰ খবৰ আৰু কি কওঁ ইয়াতে এঞ্জৰ খানছিল एन्जर जावदोंमोन इयाव सोरबा जावनाय खबर मल ভাল কবা লাগব माथो मानसिफोरानो फैथारला गोबाव जाबाय नालाय रावनिबो भिडिअ नायनो मोनाखै एगजाम जादोंमोन ओंखायनो मानसिफोरा हामा मोनबाय जाखौ रावनिबो भिडिअ नायनो मोनाखैमोन आङो एगजाम जादोंमोन ओमफ्राय एगजामनि उनाव डाइरेक्ट गोबां खामानिलै दासो फ्रि जासिगोन आङो गाबोननिफ्राय गासैनि भिडिअ'खौबो नायजोबसिगोन गासैखौबो सापर्ट होफिनसिगोन जाय आंखौ गोदानै सापर्ट खालामदोंमोन बिसोरखौबो गोदानै सापर्ट होफिनसिगोन आं हेल्प खालामफिनसिगोन नै सेवा बेखरखोना दिपालिया थांबाय नामा रेसमा थांबाय नामा
Das ma gol naki खर' गाज्रियालाय हाय नालाय वाव बिउटिफुल बानायदों नै हाग्रायाबो जि साफा बानायदों माने मानिमुनि एकदमबारे ग्रिन बिउटिफुल नुखादों एकदमबारे वाव बिउटिफुल लोगोफोर वाव बिउटिफुल होननाया कमेन्ट खालाम कमेन्ट सोर दोङो कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स कमेन्ट खालाम कमेन्ट कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम मा जालायखो कमेन्ट खालाम कमेन्ट रावबो गैला आंनि लाइफआव मानसिफोरा आंखौ नायनो बाबाय नामा मानसिफोरा आंखौ नायनो बाबाय नामा मोनब्रैल' लाइक होना थांबाय लाइक दान नेरसोन थेंक इउ मा खबर नेरसोन आं गोबावनि उनाव दिनैसो दै गाज्रि मोननाङा माने एगजाम जादोंमोन जोंना BA 5 सेमिस्टारनि ओमफ्राय रावनिबो भिडिअखौ नायनो मोनाखैमोन ओमफ्राय दिनै दाख्लै एगजामा जोबदो खिन्थु एगजाम जोबदोबाबो आं फ्रि जायाखैमोन दा फ्रि जाबाय दा गासैनिबो भिडिअखौ मोजां नायफिनजोबसिगोन औ सापर्ट खालामगोन जों सापर्ट खालामलायखायो सापर्ट खालामलायनांगौ गासिबो होमबासो लासै चेनेला गेदेर जालांगोन दावखोलांगोन बहानिमोन ब्र आं माबानि बाक्सा जिल्ला नों अबेनि खोन्थाहरदो अननानै हायोबा टंला औ मा गामि जोंना लोगो खोन्थाहरदो खनसे सिनायोना आं सिनायो खोनादो माबाखो खोनादोबाबो माबायाखै मा होनो रतनपुर सिनायबाबो खोनादोसो आं सिनाया जायगाखौ गोबाव जाबाय नालाय 3 उइक्स जाबाय आङो भिडिअ हगारिया मानसिफोरा फैयाखै आंबो कन्टिनिउ बानायफिनसिगोन र' भिडिअ कन्टिनिउ भिडिअ होफिनसिगोन आरो आंनियाव चेनेलाव स्ट्राइक नांदोंमोन नालाय ओंखायनो एसे प्रब्लेमबो माजो जानाय नेरसोन ओंखामा फरायबाय दं नामा नेरसोना मानो गारखो आलु मटरमोन औ वर्कशॉपआव थायो दा अ मोजाङानो दे मोनसे गारबा मोनसे हमनांगौलै होमबासो निजा नामा बुक शपा नोंना
कुकसबा निजा नामा गुबुननिसो जेबो नङा दे लासै लासैनो माबा लांनो हागोन लासै लासैनो बानायनो हागोन निजाबो ट्राइ खालामनांगौलै गासैखौबो 6 मोजाङानो दे ओरैनो थास्लायस्लाय बेफोरखौनो मावनांगौलै माबा माबि ओरैनो मावलु नांगौ होमबानिया मोजां जायो बेकार खायफाया बेकार थायो माने बेकार थानो नाङा जिबनाव खामानिखौ मावबाय थानांगौ खैजोन हाबा जाबायना जायाखै नेर्सोना ब्रादार नों नायाखै माने जायाखै फरेस्ट गार्डफोरनि होदोना होआखै एप्लाइ खालामदोना खालामाखै नेर्सोना आंना 20 खालि दंमोनलै आदा बुं बिनो आदा दं बिनो जायाखै औ बेसेबां इयार्स होमबा नोङो नेर्सोन